Nằm Sla. Jangan buka sampai. Jusi kena buka yang nak dunia apa? Hello guys, namaku Agni Namo Adangra जों दिनै नाफाम चेनेलाव नोंथांमोनखौ बरायहरनाय जाहैबाय। दिनैसो माने गुरब्लाब्ला नुजालायबाय आरो थब्लाब्लानो। आं दिनै फ्रा खुसिया जावगोन जों दिदोम गोसोजों दिनै खुसिया जावनो फैबाय आरो ना। बयलार फंबाय दं। औ दाब्ला फंबाय सिखाव दं। बा दाब्ला बोरमा सिखाव ओमफ्राय दादा लाथा। औ आं दं आरो ना। औ माने दिनैहाय माने रायदाबो माने खुसिया जावनो सनमान लाब्रा दाब्ला फाग्ला बे होबादलै माने रायदाबो खुसिया जावनो फैदों आरो ना जों दिनैहाय दिनै फंबायमोन दं नालाय दाखालिथ' बारा इन्ट्रेस्ट जायाखै दिनै फ्राय इन्ट्रेस्ट जागोन आरो ना स' बिदिखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम गोसोदारि गाव सिबना हो थाब्रा कमेन्ट होसिबो आरो ना माबायदि जायो होमबा नायलांदो आरो ना मा होनो चलो होमबा जागायबाय आरो ना सनमान ला सनमान बिरे फंबायजोंथ' अखाया जावबान बारहुंखानांगौ आरो दाब्ला फंबाय दंखायो नै आरो बयलार फंबाय खुनु खोथा गैखाया आरो ना माने बोलो होबाय आरो ना दाबो रावबो बारा जावथ'वाखै खुसिया मोननो हागौ मोजाङै ओइ दै दासेखा मिथिया आरो ना रायजोफोर ज' नायलांदो आरो ना फंबाय लाबो माबाबो दासो बनि जाहांदोंलायनो मासे एम्फु र' खेबसे मनायाव सोरखा आं दाङाना फाला थांफिननो हानांगौआ बोरो बनि रायजोफोर एकदमबारे दासो मासे आरो ना थुसेम जालायनांगौ नों दाब्ला फाग्ला हैस जालायबाय नामा फंबाय Masih. जायोलै आइ खुसियासो फाग्ला आंलाय एम्बु बुस्थुनो एम्बुबाबो जायो खुसियाबाबो जायोलै बोरो बिदिनिफ्रायसो बनि जाखायो जाम्बा दाखालिला बिदिनिफ्रायसो बनि माथो आं खुसियाल' दिहुनगोन नंगौ खुसियाल' दे नोंनोलै आरो खांख्राइ जेयाबो दाला मिथिबाय बे खांख्राइखौ गाथेना दोनलाजोबनांगौलै नाङा जोंनो खांख्राइ जों जाया खालि खुसियाल'ला मिथिया मल जानायनि खोथा दं एम्बु मासे खुसिया मासे जांखाबाय नै रायजोफोर जाला जोंनाव बोलो जानांगौ लायबाय नामा फंबाय होदोलै ओरै हरदो दे आं सोनोसै फाग्ला नै फोदा फैखाबाय आथि खाथियावनो दे नोंसोर गैयाबालाय सोर दंबावोब्रा आं सोग्रा जागोन ना मेजेम दाखा नै सयथिबो बाहाय जाबाय नामा लाबो फाग्लालै हारसिंसो बर'नो फाग्ला जाहांबाय नै गैयाबाबो आइखौनो आधा केजिनि जखा मबाइलावसो फिसा नुयो माथायाव फाग्लालै आइखौनो दासो जाहांदों एबार मुजिबाय दे बे एबार बोलोखौ गारसिबसिगोन बे खुनु मेंनाय थेंनाय मिथिलाय बियो लेनलेसाव थाग्राफ्रासो बोलो होनो हायालै लेनलेसाव थाग्रा मानसिफ्रासो बोलो होनो हाया जाहैदों रायजोफोर मासे गोसो स्रां मोनबाय आं खुसिया गिदिर मासे मोननानै माने आधा केजिनि जखा आरो ना मबाइलाव फिसा नुयो फवासेल' नुयो ओमफ्राय माने दासो जाहांदों ओरै नायबावगोन आरो नाला मा फंबाय मेंबायबो नामा बोलो होआबो जायो नामा जाम्बा नामा फाग्ला आइसु हारसिङै नाम लानो नागिरनानै एकदमबारे खोन्थाबावा नामा भाइ फाग्लालै आइखौबो नैबेहा माबा 700 ग्रामसो जागोन आरो ना मबाइलावहाय ओमफ्राय फवासेनि जखा आरो ना रायजोफोरनि 700 ग्रामसो नुगोन आरो ना मबाइलाव मानसि फाग्ला मानसि बिलाय नाम लानो नागिरनानै खोन्थालायबा नुवा भाइ हारसिं नाम लानो नागिरखायो आइखौबो जाबायलै बिदि जानो नाङालै गलांबा ओमफ्राय मोखां गालाला जानोसै नोङो दिहुनलायबाय नामा हायाबा नोंदानो हगारना हो मिथिबाय नों दा बोलो गोरा दंखायो सिसा जाग्रा हायाबा नोंदानो हगारना हो आरो ना खुनु टेनसन गैया आरो ना फंबाय आइ न'आव उन्दुग्राफ्रासो बिदि होनो आइ न'आव उन्दुग्रासो बिदि होनो जाहैदों नोंदानो दाबो दाङाखै मिथिया भाइ नोंदा दांबा ब्लेन बारना जेबाबो गवा बे दे नोंसोर एनार्जिखौ खम खालामग्रो दा जुदि हायाबा बिदिबा हगारना हो मिथिबाय आंनो फाग्लाखौ दा जोनानै हाब्रुआवनो आं सोर जाखो होनगोनलां मोदोमनि मैला गुहोलायदोलै सौना मोदोमनि मैला गुहोनो नागिरबायलै माबा दाब्ला माने मासे दं जाहैदों बोलो होगासिनो दं आरो ना एल'ला जेब्लै खुनु खोथा गैया दा हगारदो गलां दावबाथाय गलांबायबो बे बुस्थुखौ मोनदाबासो मोनो होनना मिथिखामोन जिरलागाव जय हो जय शिब शम्भ बलायना राफा इसोर बाथौ बोराय मा लोगो मोनलाबाय दाउफोरखौबा इसोर फासिनानै गालांबाय बेफ्रावबा फाग्ला जागोनलै बोरसियाना गावनो दुब्ला आरो बेबायदि थाबथा फैनानै नै बेहाय माने खुसिया दंनो ओमफ्राय गैबोखौनो बुरुदों संसार जानायाव खुसिया बेदर बेला थै गोनां बुस्थु बेफोरखौ बोरै जानो सानफ्रामबो सेलाय बेलाय थिखा फिसाखौनो बेसे जालु बेसे लोंलु ना मा होनो भाइ खस्थ' खालामनांगोन जों खुसियाखौ मोननोबा माथो फाग्लाखौथ' नायलाय ओरै सारेन खदाल लाग फैफालाबायनाय नुखायो जेबो गैखाया सौनानै गफंलायोबाबो नायदो जोंना फंबाया खुसिया मासे जावनानै माबा सुना फोनांबाय माने बेसेबांबा गिदिरखौ नैबेनिफ्राय खस्थ' खालामै नागिरै नैबाव सुनानै फोनांदों आरो ना मानसियाहाय फ्रात नालायनाय ओमफ्राय दा माने नांनायखौ गाव एसे थाल मोनदों जाहैदों फुरा सिरियास आरो ना ओंखायनो दा नै फाग्लाथ' जेबो गैखाला ओरैनो फाग्ला आंसो जिरलाबायनानै थाफैबाय आरो ना ओमफ्राय ओरै खाथियाव जोंहा आबौ दङ गारि हमना बुफुदलाबायदों स्लिप बालि जायाफ्रा माने बहाय नांदों सिखावनाव दं बेलाय गरमा जाला मानसिया खुसिया गिदिर फोनांबाय ना काकु ओइ जे लाखियो ना এই কারণে মানে গরমটা হয় বেশি হয়েছে হিটটা বেশি হয়েছে
फाग्लाव हाथाया बेखौनो देगासिनो देनानैसो दैयाव फबलानानै दोनदोलै नैबे बयलार देनानै फबनानै दोनाबा सानजों रावबो गैया ओइ दाब्ला बेखौ देनानै फबनानै दोनाबा बे मानसिखौ गलां ओंखारा माखो फालाफोर दासो मावखा देन्जार गिदिरनो आयौ हिटार सानै बनाय गरम गरम जादों आयौ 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 फाग्ला थाइसे जानानै बिसिबांबा गिदिरखौ गारखोबाय नै आइखोन 1 केजि फंबाय 1 केजि मोनसे फाग्ला फाग्ला दाब्ला बिसिबांबा गिदिर 1 केजि गाइस 1 केजि 1 केजिखौ बरनबाय आइखोमोन नै लागा सुलियाव नाङाखैलै सुलि बोरैबाथो सुनाया नाङाखै नाङाखैलै बिरजय माने होखथानानै दोनदों खोमा सुलिया फाग्ला फाग्ला थै आइखोन एफा 1 केजि गोजों खुसियाखौ बेनिफ्राय बरनांगौ मालाय मामुलि फंबाय फाग्ला फाग्लाथ' जानायल' एसे रासि गोनांखायसो मोनबाय फंबाय नङा फाग्ला होनबाय थाखादोंमोन नोंसोरखौ सुलिया बेनि सेरोंखादों खस्थ' खालामनायखायसो होनबाय ओमफ्राय माने दाथ' जों बे जायगानिफ्राय दावखोबाय आरो ना माने जोंबो खंखार जायगायाव थांसिगोन एबार खुसियाजों खुसिया जों खुगा मानि खुसिया हाबनानै जों थैफ्लांबावो दिनै माने एबारावहाय मा जागोन होनदोंलाय सिथ्ला jangan duga जाबाय जौसे खोन्दो दुगाया आंनाव दिनै हाबबाय 100 खोन्दो दुगाया गावनाव हाबबाय जाहैदों इंलिसाव थाग्राफ्रासो बिदिखौ बख'नो हाया 100 खोन्दो दुगा फैदों जाहैदों गावनाव दिनै ओमफ्राय नैबे जे माबा बाइकजोंसो फैदों नालाय बिदि बाइक बे जायगायावथ' फैयोबा माने खुसिया जावलानानै फैयोबा ग्लेमार प्लाटिनाफोरखौसो लाबोखानांगौ बाइकआ थाव जायैनि हिर' हन्डा बाखौसो गोनां लाना फैयो होनबाखै नै जोंना बाहाया सल' होमबा फैदा फंबाय फाग्ला मेवजोबो आंना मोदोमा हाया आङो आइखोन बांगालफोरनि खिनाय आइखोन खि गोरान मिसल मोनामजोबखाबायलै माने देन्जार जायगायाव फैलायबाय आरोना जों रायजोफोर एकदमबारे हलि होनो नामा बेखौ दैमा खुसिथिं होलायबाय नै जोंना फंबाय जावहांलायबाय माने बे जायगाया माने खुसियानि मेन जायगा आरोना माने सिथ्ला ना मा होनोमोनलाय फंबाय सिथ्लायाव नोंसोरनि जों नास्राय हमोमोन नायलाय दंना गैया थालाबायनो बाव ओइ खारबाय दंमोन फाग्ला फिसासोमोन ओरै बारबोबाय माने बेहायनो नागिर नागिर बांगालफोरनि खिथु सुरासो बे जायगाया आइखोनबो बेनि खुसियाखौनो जालाबायनायसैलाय जायगाया आइखोन बोरैबा हजंगेनाबो मोनामो आइखोनबो दे जागायदो फंबाय मेजेम बरा नै फंबाय खेंहरलै आंहा आथिं माबा गब्लंनाय गोनांखाय बोरैबा बारलाय नै दाब्ला खेंहर बोरै फंबाय बेसे गिदिर आयौ माथो गोमोमोन मायाव थाग्रा नैबे मासें बरिया स्लिम स्लिमखा फुराना जायो नामा निजर गुदुंब्रा बियो दे जावल' नै एम्फा सौदो दाब्ला संफैलायबाय नै आइखै स्लिम स्लिम दासो खारलांगोन सयथि नायलाय आयौ देन्जार जाखायो है जाबाय बे बोरियाव खासे गला फंबाय बे फाग्ला फाग्ला जायगायाव संखायो नोंखौ मिथिखागौ आङो मल मल जागोन जों दिनै मिथिया नोङो बख' लागाय मुनायलाय खेला दाब्ला मुनायलाय थां फाग्ला ओइ सुलिजों सुलि नामा नामा हाबलांबाय दङ आसिफोरजों खेबनानै बख' दे मोनखानोसै फाग्लालै बख'नाय माथो बख'नाय माथो बेयावनो दं बे जावसोम ओंखारबोदोंमोनलै बोलो हो फाग्ला नों गैलालै सयथि खारन जासिगोन नों बोलो हो माथो बेफोरसो खुसिया जावग्राब्रा जावस'बाबो जायो हाजोंनो उल्थासो लाखिजाजोबनो नागिरो खुसियाना बेखौनो थिफ'फ'ब जाफैलायबायमोन फाग्ला देसोमना नांजाबावासै ओइलाय हनै ओइलायबाय गुदुङानो हानोदै बावनो दङ बे खदालाबो खाबाय दाब्ला जावखा दे बोलो होब्रा हायाबा जोंनो हगारलाय आंबो दाबो गंसेबो जावाखै माने फुरा एनार्जि खालामफाग्राल' आरोना जों माग्रा नोंसोरखौ बायनानै लाबोदों आं फाग्लाफोर जेबो गैयालाय आइखौ दासो रुथि गुरबा जाहोबोबाय आङो मिस्टि गुरनै ओरैनाबो बोलो होदों आरोना नैबेनाबो नुखाथारनायसो खुसिया आरो नैबेनाबो मोनदांथारनायसो बोरो फाग्ला नुवाखै नोङो वाव नाइस जिबौ बायदिसो नुलायो गोमोमोन फाग्ला खस्थ' खालामसो माथा लागाव बङाइगाव सोदोलाय फंबाय थांहो खदालाव थैजों थै जासिगोनलायलै सयथिबो फाग्लासो आं एनार्जि होआबा खुनु जावा गथ'आ फाग्ला गथ' बियो फाग्ला आयै दासो सिबियार सालायनानै थांदों आइखौ नायलाय नोंलायदों सिबियार टुपिटि सालायनानै थांबाय बे एन्दा गिदिरखा आइखौबो आधा केजि जाखागोन फवासेल' नुयो ओमफ्राय स्लिमखौ ओरै खालामखाब्रा ओइ जयेन जाहैबाय बे ओरै
आयौ गिथार मा जावसोमखो आयौ माने दावगाद बोरियाव फाग्ला गाहरो आयौ जिबौफोर बायदि बेलेदो आइखोन दहायजों समानखा आंना खिखा नै बेफोरबायदिसो मोननांगौ दा मल आइखोनबो थोलायबायलै फंबाय सोदो मोननायल' खाफालानो जोंना आलदाखा जों मालाय जावखोन्दायावबाबो जावगोन आरो ना रायजोफोर बरन बावनो दंबावो नामा बरन बावलाय दे होनगालाय आयौ खाग्ला नायलाय बरन दङ रे बरन दे आयौ होथारबोनो आसिफोरजों खेब आसिफोरजों खेब आयौ थांफा गनोसै गोमाबो आरोलाय दम होनलायखादों आयौ जावस'खाबायमोन दा फाग्ला हो सोदो होनलायखादों एम्बु आइखोनबो आइखोन हबानो मोनो फाग्लासो खुसिया सोदो फंबाय नोंनो फाग्लासो मोजांसो लिनलिसो थाग्रा रायजो फिसासो मोनखायो माबा दाब्ला बोगथा खुसिया बख'दों आसोला आयौ दैखरफोर बायदि जावखायो मिथिया फाग्लासो आयौ बोरै थांखो बारनबोथोंसै सुसिलियाव नामा गासो हरलाय बलिया बेखौ ओरैथोलै बारनदो लागाव ओरै हरदो ओरै बोरियाव आग्लाफोरबायदि खस्थ' मोनलायबाय आयौ हेस खावा ভাল লাগে এটা मा होनदों फंबाय नोंबो नाम लानो लुबैथारलायबाय नामा फाग्लालिंबो नाम मोनैया गोबाव जाबाय दे लागायलाय हानायखिनिखौ हो आरो हायाबा हगार नों दानो मोनलायबाय नोंहाबो ओरै बोरै फंबाय फाग्ला जेरै होनो एरै बखमारो बोलै आइखोमोन नायलाय फाग्लाजोबसो नोंहा बोरै जालाय लाबो ओरै हरनै बेनाबो फवासेनि जखौथ' आइखोनबो हारसिं फवासेनि जखौ बख'नायखौ नुवाखै नों बाबा जोंना हरदो फालाफोर मानसियानो देथारलाबाय थाखो ओइ मेजेम गोनाङा मल जानायनि खोथा दं ना मा होनो फंबाय मा होनो मासे थैखाबाय सेस हरलाय नै फंबाय मासे मोनलायबाय फाग्लासो आइखोन जावबानो हलाबबानो मोनो न' खेंहरदो न' लागाव हलाबबानो मोनखायो आइखोनबो फाग्ला बायदि जागोनलै जों दिनै ना मा होनो बाहाय फाग्लानि खानाय एन्जर देरखारनायसो जाबाय नायलाय फाग्लासोलै बख'बानो मोनो माने नागिनि मोसालायबावबाय गैला हाग्राजों हमजाबनायखायसो मार नुबाय नों फवासे बरनलायबाय आइखोनबो फाग्लासो जों दिनै खोथा गैला आइखोन जासिमसैल' जों दिनै 6 केजि जाबायदां जालायबाय नैलै फाग्लासो आइखोन बहा बरनथाय फाग्ला गोजासो मानसिफ्रा आयौ लान्जाया बोरैबा माथो गोगोमखा फंबाय खर' सिख्रेबलै माने बोलो हंगारनो माने माथाखौ दा हगारखा सयथिबा आयौ आदा खि गायगोमोन लागाय आयौ आदा खिजि नै रायजोफोर लागाव बेलेन्देलि लागाव माथायाव हो दादिलै दाब्लांहो मारा फाग्ला माथो आयौ आदा खि मोनलायबाय बाहाय ओरै थाबा सान्दुं मोखानोलै होमबा ओरै जानांगौ थैलाय थ्रोब जानानै थैलाय नोंसोरोलै आइखोनबो दिनै लाखियो आं मानिबायलै सयथिबो नै फाग्लाथ' जेबो गैखाया गुंखि फाग्ला सेहा गायबायलै हरदो फंबाय ओरैजाय फाग्लासो आइखोन आखाइजोंनो फवासे खुसिया बरनलाबाय थायो सेस गैलायाव हनै मा होनो फाग्लासोलै आखाइजोंनो आइखोनबो फवासे बरनबाय थायो मा होनबावोब्रा आंखौला बिबै फंबाय आइखोन जाय हिनजावा लादोंना बेखौ बिराद लाखिखा होनखायो बिमाबो बिराद मोजां हिनजावा लादोंलै बालांगानि बेवाय बिराद खुसिया मोनजाबाय थागोन बिराद लाखिखा फंबाय जोंनाहाय खिन्थु आं थाफादेराबा जाया आरोना आं थाफाबासो लाखि जायो नालाय बियो बायलै नै जोंना बाहाया आयौ आं गिलायलांबायसैलै बाहाय आयौ बिसिबांबा बुरजा मोनबोखाबाय सेस नैबेनो आइखोन हाइस 1 केजि 5 पवा साब्रैजों बिल'आ बेखौनो नों जाथ'नो हानाय नङा मामुलि बेखौनोबा आं बरनासो मोननाय नङा बाहाय मबाइलाव फिसा नुयो आरोना गैयाबाबो नैबे 1 केजि 5 पवा ओमफ्राय नैबेथ' नै आधा केजि जोबखा ओमफ्राय बै फवासेयानो मेरला बेनो जै हो बिदिया बेखिनियानोमोन आरोना रायजोफोर